हेलो खुलुमबाय नमस्कार नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायबाय तो नोंथांमोना दाख्लै मोनसे ट्राइबेल संघनि जि नेहाथारि आदित्य खाख्लारि सार बिथांनि मोनसे स्टेटमेन्ट नुनांगौ बा बिथाङा टक श' मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आं पस्टखौबो होनो हादों बे साइटिंआलाय तो बिथाङा बुंदों जे 6टा जनगोष्ठीखौ माने संबिधानखौ सोदांनानै बा संशोधन खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै जुदि जनजाति बा इसोरनो ट्राइबेल स्टेटासखौ होयो संबिधान सोदांनानै अब्ला मा जागोन बुंनो गोनां गैया बा आपत्ति गैया होनना बाथ्राखौ बुंदों बिथाङा तो बिथाङा हयतो बिथांनि बियो पार्सनेल व्यक्तिगत स्टेटमेन्ट जानांगौ एज ए बियो ट्राइबेल लिडार हिसाबै हयतो बुङाखै बियो मानो होनबाथाय बिथाङा सिगांनिफ्रायनो 6टा जनगोष्ठीनि हेंथायै ट्राइबेल संघनिफ्राय बिथाङा मा होनना बुंदों गसंथेना बाथ्रा बुंबाय थादों बिनि हेंथायै गसंनानै बाथ्रा बुंबाय थादों नाथायबा बिथाङा दाख्लैनि जि टक श' बे टक श' बे बाथ्राखौ बुंदों जे 6टा जनगोष्ठीखौ माने कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै एसटि होनायाव आपत्ति गैया तो बाथ्राया जाहैबाय मा साननानै बे बाथ्राखौ बुंदों बा माखौ नुहरनानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिदों आं बुजिना मोनाखै एज ए जों ट्राइबेल हिसाबै बा जों बयबो ट्राइबेल हिसाबै जों बे बाथ्राखौ जोङो एक्सेप्ट खालामनो हाया जोंहा आपत्ति दङ बिनि सायाव मानो होनबाथाय गाबोन समफोर बिथांमोना जुदि एसटि जानानै फैयोब्ला जोंनि मोनखानाय जितु 6 शिडिउल काउन्सिलफोरा जोंनि बिटिसिल' नङा डिमा हासाव बिथिंगालै कार्बि आंलं बेफोरबो माने मा जाहैगोन गाबोन समफोर जेमान जे मा दङ 6 शिडिउल काउन्सिलफोर दङ बै काउन्सिलफोरा गाबोन समफोर गुबुन हारिनि माने हाखायाव थांजोबगोन आरो बेजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ बिथिं होन राजनैतिक बिथिं होन गोबां बिथिङाव जोङो मा जानो गोनां जागोन जोङो माखासे भुगिनो गोनां जागोन जोङो माने जिकुनु बिथिङावनो जोङो मा भुगिनो गोनां जागोन जों मोनहास'नो हानाय नङा साख्रि बाख्रिखौनो होनना बुं दिनै मा होनना बुङो गोबां एसटि जायालाखौनो भुवा सार्टिफिकेट देखायनानै बिथांमोना मा खालामो गोबां माने साख्रि लानायखौ जोङो नुनो मोनो एखम्बा जोङो जेब्ला मेरिट लिस्ट ओंखारो नालाय बै समाव ओंखारनाय लोगो लोगो मा जायो जों नुयो मायाबा सयकियानो एसटिपिआव मोनलांदों मायाबा बरानो एसटिएइचआव मोनलांदों गोबां दङ बेबायदि बिदिन्थि उदाहरन बहुद दङ तो बिथांमोना एसटि जाहैयावनो बेसेबां जुदि दिनै जोंनि जिखिनि माने रिजार्भेसनखौ बिसोरो माने लादोबा फैबाय थानायाव जुदि बिथांमोना एसटि जायोब्ला मा जागोन होनबा सानना नाय गाबोन समफोर थारलाहै बिसोरो माने एसटि जानानै फैयोब्ला माने मा जागोन जोंनि सोलोंथाइनिफ्राय लानानै राजनैतिक साख्रि बाख्रि सबाव माने बिसोरल' जोंनि रिजार्भेसनखौ जाजोबगोन थारमाने अलरेडि बिथांमोननो रिजार्भेसन होखादो दिनै सा जनगोष्ठी नङा होमबा सा जनगोष्ठीफोरनो दिनै मा होदों 3% रिजार्भेसन होदों 100आव 9टा पस्ट मोनो इसोरो 9टा साख्रि बाख्रिनि माबा मोनो इसोरो सोर बाराखौ मोना दोङो सानना नायसो नोंसोरो बारा सोर मोन्दों दिनै सा जनगोष्ठीयासो मोन्दों मोनसे समाव सा जनगोष्ठीया माने मा आसामाव लेबार हिसाबै फैदोंमोन साहा बागानफोराव खामानि मावनो थाखाय किन्तु दिनैनि तारिखाव बिसोरो मा नांगौ बिसोरनो एसटि नांगौ बिसोरनो एसटि नांगौ बिनि उनाव हानि पाट्टा नांगौ बेबायदि माने डिमान्ड खालामनो हमबाय खारन बे बिसोरो आन्दलन खालामनो रोङामोन सब कपि माने नकल सब बर'फोरानो गोदो माने बै खानाय सिननानै आन्दलन खालामनाय बेफोर गोजामजों बर'फोरा खामना फैबाय किन्तु दिनैनि तारिखाव माने जोंनिफ्राय नकल खालामनानै दिनै जोंनि जायगायावनो बिथांमोना मा खालामदों एज ए लेबार हिसाबै फैनानै बिथांमोना दिनैनि तारिखाव मा खालामदों डिमान्ड आन्दलन खालामनो हमदों जोंनि खामखान्थिखौ जानो हमदों माने सेख'नानै जानो नागिरदों बिसोरो दा गाबोन समफोर माने आदिबासिफोरा बे सा जनगोष्ठीफोरा जुदि एसटि जायोबा मा जागोन मिथिमोना बिसोरो माने मा दोङो उरिष्या झारखन्डफोरावबो मा दोङो बिसोरनि हा दोङो गाबोन समफोर बेयावबो अखमावबो जुदि एसटि जायोब्ला गाबोन समफोर बेनि मानसियाबो नैयाव फैनानै मा खालामगोन गाबोन समफोर मा जालांगोन एसटिनि जि रिजार्भेसन बे रिजार्भेसनखौ बिसोरबो लागोन माने भुग खालामनो मोनजागोन आरो जिखुनु साख्रि बाख्रि हेन टेन मायाबा नै राजनैतिक बिथिङावबो माबा एसटि रिजार्भेसन सिटमोन बेयावबो गेलेनोसै तो बेबायदि आरो कुच राजबंशीनि खेथ्रआवबो बेनो बिसोरो माने वेस्ट बेंगलाव एसि केटेगरि बिसोरो गाबोन समफोर मा खालामगोन एसटि गाबोन समफोर मा जागोन अखमाव एसटि कुच राजबंशीनो होबायनो अब्लाना मा जागोन गाबोन समफोर ओइ वेस्ट बेंगलनिफ्रायबो फैनानै मा खालामगोन बिसोरो एसटि रिजार्भेसनखौ माने बिसोरबो आवग्रिनानै लाफैगोन तो होमबा खहाया मुवा गैया सबावबो दङ खहाया तो बेखायनो जोङो
फैबाय थानाय जि माने 10 तारिख नामा 10 तारिखनि जिथु सनापुराव जानो गोनां बेयाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर थांनानै भाग लायो माने नङा होमबा जोङो गसंनांगोन ट्राइबेल माने 6 जनगोष्ठीनि हेंथायै माने जिकुनु प्रकारे हेंथा होनांगोन नङाबा जानाय नङा दै बयबो ओंखारनानै जोङो थांनांगोन बयबो थांनानै जोङो आवाज दिखांनांगोन सरकारनि फारसे जाहाथे 6 जनगोष्ठीया कुनु प्रकारे एसटि मोना। गोजोन्थों।